जोंनि सानसुमै आरो गुनि गियानि सुबुं नोंथांमोन जोंनि आसारि दौरि दौसि आरो गुबुन गुबुन धोरोमखौ लानानै दिनैहाय जोंखौ दैदेनलांनाय मानव गिदिर नोंथांमोन आरो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय आंनि गासै आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव मानव गिदिर नोंथांमोन दिनैनि बे जि हाबाफारि मोनसे गिदिरथार थांखिखौ लानानै बेखौ हांख्रायनाय जादों जे जोङो जोंनि जिउआव धोरोमखौ माबोरैहाय आब्रुथि गोनाङै जोङो लाखिलांनो आरो बेखौ जों बोरैहाय सिबिलांनो बिनि सायाव मोनसे सुबुं फोजाखांनाय मोनसे बयनिबो गेजेराव एवारनेस लाबोनायनि बियो मोनसे हाबाफारि मोनसे धोरोमाव बेबायदि हाबाफारिया जेब्लायबो गोनांथार बेयाव जोंनि बाथौ धोरोमल' नङा मुलुगनि गुबुन गुबुन धोरोमाबो जेब्लायबो धोरोमनि बेलायाव सांग्रांथि लाबोनो धोरोमनि सोमोन्दै जेब्लायबो बयखौबो मोनथिहोनो बुजिहोनो थाखाय आरो सम सम गोसोखांहोनो थाखाय बेबायदि धोरोमनि सायाव सावरायनाय हाबाफारिफोर लाबोबाय थायो दा जोंबो जिहेतु धोरोम नङाबा सोलिया आरो धोरोमनि गेजेरजोंनो जों जिउ खुंबाय थायो धोरोमखौ आब्रुथि गोनाङै फालिलांनाय माने गासै नेमखान्थि आसार खान्थि बिनि गेजेरजों जों जाहाथे सानफ्रोमबोनि जिउआव डिसिप्लिन भाबै साखोन सिखोनै जोङो खालामलांनो हायो बेखौ लानानै सावरायबाय आं मिजिंथिदों दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जेफोर बाथ्रा सावरायगोन आरो जोंनि रोंगौथि थानाय धोरोमनि फारसे बे सुबुंफोरनि जि बोसोन बियो जोंखौ सानफ्रोमबोनि जिउआव धोरोमखौ सिबिनाय आरो गाव गावनि जिउखौ धोरोमनि गेजेरजों दैदेनलांनायाव गोबां मदद होगोन आरो जोंखौ गोथों लामाखौ दिन्थिनानै होनो हागोन साफ्रोमबो मानसिनि जिउआवनो धोरोमा गोनांथि आरो बुहुमाव जेसेबां सुबुं माहारि दं बयहाबो धोरोम दं सुबुं माहारिल' नङा जिब जुनार दंफां लाइफां दैमा दैसा एम्फौ एनला जेसेबांखि बे संसाराव आफा बोराइ बाथौजों सोरजिजानाय बे गासैबोहानो मोनसे बयहाबो धोरोम दं आरो बिसोर बयबो गावबा गावनि जिउआव बे धोरोमखौ फालिला आरो जोंनि मानसि हिसाबै बे धोरोमखौ फालिलांनांगोन आरो बर' समाज हिसाबै जोंनि बर' समाजखान्थिनि गेजेरजों जोंनि धोरोमखौ गोदो गोदायनिफ्राय जोंनि बर' बोराइफ्रा जोंखौ जि फोरोंबोदों बेखौ लानानै जोङो सिबिलांनांगोन आरो बेखौ जों हमथानानै लाखिनो हानांगोन इयुन जोलैनोबो जोङो फोरोंलांनो हानांगोन जोंनि धोरोमा बाथौ धोरोम माइक तो क्यों है ना साउंड में ऐसे माइक तो ऐसे एक बार साउंड ऐसे माइक का मैंने साउंड जोंनि धोरोमा बाथौ धोरोम नाथाय जों बेखौ धोरोम ना मा जों मोनथिनो रोङा नाथाय मानसि समाज हिसाबै इसोरनि सायाव फोथायनाय लाखिनानै इसोरखौ जेब्लायबो
सिबिबोनाय बे जोंनियाव दंखायो बर' समाजनाव बर' हारिनाव जोंनि मालाय साउन्ड जानायखौ जों होनबाय थादों आङो बे हं हं माबा साउन्ड ओंखारबाय थादों माइक वाला नहीं कि भाल माइक वाला तो हालाय जाबाय जाबाय नांला नांला जाबाय डिस्टार्ब जाना बिसोर रोंखाया बे बानायनाया बिसोर बुजियाखै बिसोर मरे खेलिमिलि हो जाबाय इथिया कथाखौ ना माइकखौ माबा बोरैबा माबा साउन्ड मोनबाय थादों ओंखायनो माने एसे खोथा बुंनायाव उसुबिदा बे रिंबाय थादोंना बोरैबा सोरखौ बुजियाखै এটা বন্ধ করে দিব লাগবে बेजोंनो खोनागोन जाबाय एबार होनबाबो खोनाबाय थायो এই সুইচবিলাক সব অফ কৰাচোন গটে স্পিকাৰত সুইচ অফ কৰা এইটোৰ অফ কৰা जोङो मोनथिरोङामोन जे जोंनि आफा बोराइ बाथौखौ सिबिनाया बाथौखौ फुजा होनाय मोदाय दावदायखौ सिबिनाय बेनो जे धोरोम खिन्थु जोंहा बे हारिमुवा दंखायोमोन आरो बे संसाराव बयनिख्रुइबो गोहोगोरा बे संसारखौ सोरजिग्रा सासे दं आरो बेनो जाहैबाय इसोर आरो बे इसोरा बर'निया सोर आफा बोराइ बाथौ आफा बोराइ बाथौ नङाबा बे संसारानो जाया आरो बे आफा बोराइ बाथौ नङाबा जों दान्दिसेबो थावरिनानै थानो हाया गासैबो बिनिनो महिमाजोब जोंनि गासै जिउआनो आरो बेखौ लानानै जोंनि बर' बोराइया जों बर' बोराइ होननानै जायफोरखौ बुंदों जोंनि गुरु मोनसिं सिं बोराइ मोनसिं सि बोराइ बिथांमोनहा बे संसारनि सोमोन्दै आनान गसाइ सोरजिगिरि आफा बोराइ बाथौनि सोमोन्दै मानसि माहारिनो सुबुं माहारिनो गियान होबोदों बे गासै बिराद लाथा मानसिल' नङा बे हाग्रा बंग्रा दैमा दैसा जिब जुनारल' नङा बे सान बे अख्रां बे हाथरखि हाला बे अखाफोर जिउ जिउसा जत्थ' दं बे गासिबो आनान गसाइ सोरजिगिरि आफा बोराइ बाथौजों सोरजिजानाय गासिबो मोनसे जिरादा मोनसे जिरादजों सोमोन्दो दं दिनै बुहुमनि गासै धोरोम गुरुफ्रानो आरो जायफ्रा गोबां बिजिरनानै साइन्टिफिक वे मोनसे बिगियाननि लामाजों बेखौ गनायथि होनानै जेखौ बुंदों जे बे संसाराव मोनबा जिरादानो बयनिख्रुइबो गुदि बे मोनबा जिराद नङाबा बे संसाराव जेबो जाया बेनो जाहैबाय सान अख्रां हा बार दै आरो गोमोथाव बाथ्राया जाहैबाय बर'फोरनि बाथौ धोरोम सिबिनायाव इसोरा जे बे मोनबाखौ सोरजिदों आरो बे मोनबा जिराद नङाब्ला मानसिबो जाया हाबो जाया दैबो जाया दंफांबो जाया जिउसाबो जानो हाया जेबो जानो हाया बेखौ होनब्लानो जोंखौ बुजायबोदों होनब्लानो जोंखौ फोरमायबोदों बेसेबां गोजान जोंनि धोरोमा आरो बे बेसेबां मोनसे साइन्टिफिक बे समावनो मोनसिं सिं बोराइ बिसोरनो बेखौ दिहुनजेननो हानाय बिगियान जे बे मुलुगाव मोनबा बुस्थुनि सायावनो गासिबो आरो इसोरा बेखौ सोरजिदों बेजोंसो जों गासिबो उत्पन्न जादों
जों सोमजिदों बे गैयाबा जों सोमजिनो हाया बाथौखौ धोरोम होननानै जोंबो बेखौनो लानानै मालायफोर बायदि डिसिप्लिन फर्माव सिबिलांनांगौ फुजिलांनांगौ बे बाथ्राया मालानिफ्राय फैखो 1980 मायथाइसोनिफ्रायसो फैबाय मा होनो 1990 जाहैबाय जे जोंनाबो खालि गारजा होबानो खेराइ होबानो मोदाय होबाय थाबानो जानाय नंला सिथ्लायाव बाथौ गायनानै ओरैनो दोनबाय थाबानो जानाय नङा सानफ्रोमबोनि जिउआव आफा बोराइ बाथौखौ गाबज्रिलांनांगोन सिबिलांनांगोन बिनि थाखाय आफा बोराइ बाथौखौ सिबिनो हानाय जोंनो जायगा नांगोन जों गासिबो मोनसे खान्थिनि गेजेरजों मोनसे समनि गेजेरजों इसोरखौ जोंबो सिबिलांनो सोलोंनांसिगोन आरो बेनो जोंनि धोरोम आरो बेखौनो जों धोरोम हिसाबै बयनिबो सिगाङाव सिनायथि होनांगोन फोसावनांगोन दासो जोङो दान्दिसे स्रि थानानै जोंनि बयनिबो सिबिजाथाव जोंनि गुदि गुरु होननांगोन जों जुदि दुलाराय बाथौ गौथुमखौनो धोरोम हिसाबै बेखौ जोंनो सिनायथि होनायनि खामानि मावजेननायखौ लायोब्ला जोंनि गायसनगिरि आफादगिरि रुपनाथ बसुमतारी आरो जाय बिथाङा आफादगिरि जानायनि सिगांबो जोंनि इसोरनि सायाव फोथायनाय इसोरखौ सिबिनाय बाथौ बोराइखौनो जों इसोर जोंनि सोरजिगिरि आनान गसाइ आरो सानफ्रोमबोनि जिउआव जोङो इसोर मोदाय दावदाय फुजिनाय बेनो जोंनि धोरोम आरो बे धोरोमा जोंनि बाथौ बोराइखौ धोरोम नाय बे बाथौ धोरोम जोंनि धोरोम बेखौ बिथाङानो बयखौबो फोरमायजेनदोंमोन आरो जयै हानजा जुथिनानै बिथांमोना 1992 मायथाइयाव दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुम दानानै जों दाना बयबो जोंनि धोरोमखौ मालायफोर बायदि फुरा जेथिंबो जोंब्लाव माब्लाव जोङो फुजिलांनांसिगौ बेनि उनावसो जोंनि मोदाय दावदाय होनाय समाव दुमब्रुमनाय बाथौ जायगा खालामनानै बाथि सावब्रबनाय बोसोराव मालाबा खेबसे मालाबा खेबनै न'नि बाथौआव आलारि बाथि सावबाबो जाबाय सावाबाबो जाबाय दुमबाबो जाबाय दुमाबाबो जाबाय बायदिसिना हारिमुआ जोंहा दं नाथाय धोरोम सिबिनायनि बेलायाव जोङो डिसिप्लिन सिबिबोआखैमोन आरो गौथुम जानायनि उनाव बयखौबो सांग्रांथि लाबोनानै जोंनो मोनफ्रोमबो गामियाव बाथौसालि गायसननानै समूहिया भाबै खौसेयै जयैनो आफा बोराइ बाथौखौ सानफ्रोमबोनि जिउआव खुलुमलांनाय सिबिलांनाय बे हाबाफारिखौ लानाय जाबोदों आरो बेजोंनो दिनै जोंनि बर' समाजाव राजुहुवा जायगायाव रायजो हिसाबै गामियाव जोंनि बाथौ थानसालिया बिनिफ्राय जागायजेनदों बिनि अनगा गावबा गावसोमोन बाथौआ न' किन्तु बयबो बाथौ सिबियारि किन्तु मालाबा सिबियो मालाबा सिबिया मालाबा लोंबाय जाबाय गैला बावबाय आरो बिदिजों फैदोंमोन आरो दा जों धोरोमारि गौथुमखौ बेखायनो साबायखर बावनांगोन जोंनि सानफ्रोमबोनि जिउआव जोंनि जेब्लायबोनि जिउआव गौथुम नङामोनब्ला दिनै जोङो बे अबस्थायाव सफैयामोन जोंनि धोरोमखौबो जोङो सिनायनो रोंनाय नङामोन जों सिनायनो रोंनाय नङामोन आरो दा जिहेतु गौथुमा जोंखौ बेसिम लाबोबाय दा सानफ्रोमबोनि जिउआव जों धोरोमखौ बोरै हमथानानै सोलिलाङो जोंनि बर' धोरोमा गोदो गोदायनिफ्रायनो कुनु धोरोम गुरुजों दैदेनजानाय धोरोम नङा जोंनि धोरोमाव दीक्षा होनानै दिनैनिफ्राय नोङो बे खान्थिखौ मानिनानै सोलिनांसिगोन होननायनि जोंनाव नियम गैया जोनोम जानायनि उनाव गिदिरफोरखौ नुनानै बेजोंनो जेला गावहा दायित्व फैयो बिबान फैयो
अब्ला बेखौनो गावबा गाव खालामलांनाय बेनिखायनो जों बयबो खौसे जालायनानै दायित्वखौ बुजिनानै धोरोम सिबिनायनि बेलायाव बयबो जोंनि जि खान्थिफोर दिनै गौथुमा माखासेखौ इउनिफर्मआव जेखौ लाबोना होफैदों बेखौ जों बयबो मावलांनांगौ दा दिनैनि दिनाव जों मा थारिख मा लाखो प्रत्येकता मंगलबारावनो जों आफा बोराइ बाथौखौ आरज गाबो बे गौथुमनि थांखि सानफ्रोमबोनि जिउआव जोङो आफा बोराइ बाथौनि बाथ्रा होदों हे आफा नोंखौ जों गासै बर' माहारिया गासै नोंनि फिसाफ्रा नोंनि सिबियारिफ्रा सानफ्रोमबो मंगलबाराव आरज गाबदो दा आरजखौ जों गाबमारनो हाखोना हादिया जोंनि दिनै बिजिरनांगौनि बाथ्राया बे आं जेब्लायबो बाथौ गौथुमनि आफादखौ बे बाथ्राखौनो होनबाय थायो जे जों जेखौ थांखि लायो साफ्रोम मानसियानो बेखौ मानिनांगौ दा जों मंगलबाराव बाथौ आरज लादों नालाय ओइदिन जों हाल खदाल बायदिसिना जिउआव गावहा खामानि थायोब्लाबो ओइदिन सानसेखौ आफानि नामाव जोङो सेक्रिफाइस खालामनांगौ नागारनांगौ सेक्रिफाइस खालामनांगौ ख्रिस्टानफ्रा रबिबाराव इसोरनि नामै बिसोर आरजबो गाबो ओइदिन सानसेखौ इसोरनि नामैनो दोनो खुनु खामानि मावा दाहोना रुवाथियाबो संनाय जानाय दं खुनु दुब्लियावबो खामानि मावा रावबो जेरावबो बिसोरो जेबो हाबाफारियाव बाहागो लाया मानो बेफोरखौ खालामफ्लांबा इसोरखौ बावनो हागौ दुब्लियाव माइ गायोबा मा गायोबा माहाजोनखौसो नाम लाफ्लांबाय थानो हागौ सोरनिबा सिङाव खामानि मावहैयोबा बेखौसो इसोरनिफ्राय देरसिन सानफ्लांनो हागौ ओंखायनो ओइदिन इसोरनि नामाव गावखौ बावसोमबाय इसोरनि बादै रावखौबो बिसोर देरसिन होननानै साना बिसोरनि ओंथिया बे दा जोंनाबो मंगलबार खालि जों लादों आफा दस्रा दिनाव बावब्लाबो जों मंगलबार खालि नोंखौ गोसोखांथारगोन आरो नोंखौ जोङो खुलुमगोन आफा नोंखौ सिबिगोन जों बुंनानै लादों खिन्थु बेखौ जुदि जों मावाब्ला बेसेबां अयनाय बियो इसोरखौबो थगायनाय आफा बोराइ बाथौखौबो थगायनाय बिदि जाया दा मोनसे बाथ्रा बुंदों दिनैबो नोंथांमोना बिजि मंगलबाराव जोंहा अफिस थायो जोंनि मानसिफ्रा दाना बेफार बानिज्यबो खालामो दखान पहर जों हालिवो बायदिसिना खामानि थायो ओंखायनो जोंनाव बाहाना फैयो सोलाबालै सोलाबा आं हाया गाबोन स्कुल दं खायफा फिसाफ्रा स्कुलाव थांनांगौ ओंखाम संनानै जाहोहरनांगौ गतिके थानसालियाव थांनो हाया आरो फालाबो दं न'खराव सासे थांबानो जाबाय आरो थांनो हायाबा फाइन होबाबो जाबाय माहाजोनबाथ' थांबाबो जायो फाइन होबानो जायो खिन्थु आफा बोराइ बाथौ फाइनखौ मोनजागोन नामा आफा बोराइ बाथौथ' फाइनखौ मोनजाया खिन्थु आं होनदोंबा बे सानसे सप्तासेयाव आफा बोराइ बाथौनो जोङो जिहेतु बाथ्रा होदों बे हिसाबै जोंनि इसोर सिबिनाय आफा बोराइ बाथौखौ खुलुमनाय आरज गाबनाय बेखौ जाफुंहोनांगौनि थाखाय जोंनि गावनि खामानिखौ मावनायनि सिगां जों बेखौ मावनो हायो ना हाया निश्चय हायो आं होनबाय थादों जे मंगलबार खालि जों गासै बाथौआरियानो फुंनि 4:30-5टायाव जों मानो सिखारनो हाया बिनि उनाव एसे आथिं आखाइ सुनानै दुगै लोबै 6टायाव गावनि न'नि सिथ्लायाव थानाय बाथौआव जों मानो आलारि बाथि सावनो हाया बिनि उनाव गथ' गथायखौ लाजोबनानै न'नि बाथौखौ खुलुमस्रांनानै 7टायाव मानो गामिनि बाथौ थानसालियाव थांनो हाया आरो 7टायाव सहैखांनानै दोंबा आरज मेथाइ जेराव आधा घन्टाल' लायो बेखौ जों मानो गाबनो हाया बेनि उनाव 8टायाव फ्रि जायहा बेकार आड्डा मारिनाय लेक्सार मारिनाय अयबास दं फिसा थाबाय थाबानो जाबाय थानसालियाव जायहा मास्टार साकरि दं थांबानो जाबाय अफिसाव जायहा दखानदार दखान खुलिनांगौ थांबानो जाबाय सोरहाबा मालाय धोरोमनि मानसि बायदिथ' जों जानो हाया आं दहाय बुंनाय बायदि
그러니까 दुब्लिनि खामानियावबो थांबानो जाबाय नों 8टानि उनाव आलि खोयोना आलि दानोना मा खालामो ना ट्रेक्टर हालेवहैयो मा सालायहैयो 8टानि उनाव थांबानो जाबाय गासिबो जोङो बेबायदियै समायखौ दिहुननानै धोरोमखौ जों सिबिनांगोन आरो नङाबा जोंनि धोरोमा बबाव थागोन धोरोमनि आब्रुथिनि बाथ्रा बुंदों दिनै आब्रुथियै लाखिनाय आब्रुथि गोनां आब्रुथि होनोब्ला मा धोरोमनि गासैबो जिथु नियम निथि आसार खान्थि बेखौ बाहायनानै सोलिलांनाय बेखौ मानिनानै सोलिलांनाय दा बे माग दाननि नैथि मंगलबाराव जोंनि बिनाय बायदियै सरकारा बन्द होलायलायबाय जे बे खालि बाथौ धोरोमारि मानसिफ्रा सानसे थाल्ला बाथौ फुजियो बेस्रा बायदिसिना खामानियाव अफिस आदालताव उसुबिदा जायो ओंखायनो बिसिनि धोरोम सिबिनायाव रावहाबो जाहाथे उसुबिदा जाया आरो दस्रायाबो बे खालि जाहाथे बिसिनि धोरोमखौ सन्मान होनो हायो ओंखायनो सारा आसामावनो सरकारि बन्द बुजिबायना आरो माबायदि बे समाव सर्बानन्द सनोवाल मानव गेदेर बिथांखौ बुजाय मानो जोंनि बाथौ धोरोमनि गौतम हनै आदा परमेश्वर दामोन बिसोरनो बन्द बिबाय थाग्राया बन्दखौ मानो नांगौ बेखौ आङो बुजायनानै एग्रि खालामदोंमोन जे बबे मालाय रायजोनि मानसिफोरनि बन्दखौबो बेवहाय होयो किन्तु जोंनि रायजोनि गावनि मानसिफोरनि गावनि धोरोम फालिनाय सिबिनायाव बेवहायसो जोङो मानो बन्द होनो हाया बे समाव छठ फुजानि थाखायबो बन्द होबाय आसाम गभर्नमेन्टआ बेखौ लानानै आं एसे अरबाय हमबाय आं छठ फुजानिबो जुदि नों बन्द होनो हायो बाथौनि थाखाय नों मानो बन्द होनो बाथौआ मा गासैबो जोंनि बर' फोलेरनि कसारि फोलेरनि बेखौ बुजायजोबदों आङो बाथौनिफ्रायनो नोंसिनि सनवालनि बायथ' बाथौनिफ्राय राभाफोरनि बायख' बाथौनिफ्रायनो डिमासाफोरनि सिब्राय बेबायदि गासिबो जोंहा जोंनि समाजाव इसोरखौ बिश्वास खालामनाय आरो इसोरखौ फुजिनाय बिनि जोंहा हुदा दङ आरो बे हुदा हिसाबै जोंनो बोसोराव खेबसे सानसेयावनो बयबो बाथौ बोराइखौ जोङो खुलुमनाय बेखौ आरज गाबनाय बेखौ साबायखर बावनाय बिनि आशीर्बादावनो बोर सारस्रिनायावनो जोंनि आलो गोजोन जुगे जुगे जिउ खांबोगासिनो दङ आयंनि उनाव आबौनि उनाव आफानि उनाव जोंनि उनाव फिसाफोरनि उनाव फिसौफोर बिदिनो जाबोगासिनो दं गोदोनिफ्राय मालाय धोरोमाव जे एथ' गुरुत्व दङब्ला इसोर सिबिनायनि थाखाय ईदाव बन्द नङा होमबा ख्रिस्टमासाव बन्द छठ फुजायाव बन्द नानकनि मायावबा दिबस बन्द शंकरदेवआव बन्द बाथौआव मानो बन्द जानो बेनिफ्राय हबदे होननानै आमिनगावआव सिलभार जुबिलि खुंदोंमोन बाथौ बुथुमा बे समाव अबसे एसे एनै जालायलायदों जोंनि गेजेराव होनब्लाबो बेवहाय बे सिलभार जुबिलियाव आसाम सरकारनिफ्राय घोषणा होनानै बे दिननिफ्रायनो केलेन्डाराव नैथि मंगलबार बेखौ बाथौ सिबिनायनि थाखाय बन्द होबाय दा बन्द होबाबोथ' आफा बोराइ बाथौआ मोजां मोना बन्द थाबानोथ' आफा बोराइ बाथौखौ सन्मान होनाय जाया बे बन्दनि दिनाव जों गावनि गासिबो व्यक्तिगत खामानिखौ नागारजोबनानै खालि आफा बोराइ बाथौनि थाखाय ओइदिननि समखौ हगार हरनांगौ दा जों बिदि खालामनो हानो हायाखै अमाबो दाननानै फानबावो दाबो सोरबा बबेबा नैथि मंगलबाराव दा आब्रुथि गोनां होनबा बेखौ जों गारनांगोन अमा दानग्रा बायदि बन्द दा नै ईद जानोसै सोरबा बांगालफ्रा थायो नामा खामानि मावनो थाखा मोनगोनबाबो फैसा मोननांगौखौबो लांफैया ईदाव बांगालफ्रा गावस्रा
गावसिनि धोरोमनि जिथु नेमखान्थि बेखौ फालिनो बयबो थांजोबो बांगाल गावसिनि जिथु धोरोमारि हाबाफारि गामियाव थाङो गथ' गथायजों गासिबो एक मास उपबास थायो सानफा सानफा खदैखौबो मोननो मोना जोंनाथ' एकदमबारे कका कला लोंखोमाबावगोनसो दाब लोंखोमाबावगोनसो बेबायदिबा खिन्थु बिसोरो जासिबाबो जाया गावबा गावनो रावबो बुंलायनाङा ओमफ्राय जेला 4टा ना 5टा टाइम थायो फिथा अब्ला सासे गारि सालायबाय थानाय मानसियाबो गारि लाखिनानै जायो होमबासो दै लोङो माला मोनजागोनखौ आरो फिसा फोसावबावोसो सान हाबबासो मोनजागोन डिब्रुगड़आव साना खैथायाव हाबगोन डिब्रुगड़नि उनाव तेजपुराव खैथायाव हाबगोन तेजपुरनि उनाव दा जोंना मुसलपुराव खैथायाव हाबगोन क'क्राझाराव खैथायाव हाबगोन बेबायदिसो मोनजालांबाय थायो डिब्रुगड़आवबो जाबाय नोलै नांगौ जाया बिसोरो बिसिना बे आब्रुथि गोनां धोरोमाव जों बेबायदि माला जानो हानो लुबैब्लाबो गावनि आखलखौ जेब्लासिम जों सोलायनो हाया आरो गौथुमनानै नङा गाव बेक्तिगत बेनि गोनांथिखौ जों बुजिनो हाया होमब्लासो जों सासे धोरोमसुला सुबुं जों जानो हाया बेखौ जों बोरै खालामो ओंखायनो नैथि मंगलबारावबो हाबाफारिफ्रा जोंहा मोजां थानांगौ गौथुमफोरनिफ्राय आं देग्लायबो गौथुमनि मानसिफोरखौ जेरावखि लोगो मोना जायखि जि ग्रुपनि जा जायखि जि नेमजों फालि गुदि बाथौ बिजौ बाथौ मा बाथौ दं गासिबो नैथि मंगलबारखौ आफा बोराइ बाथौनि मुङै गावबा गावनि स्टाइलाव बयबो आरज गाबनांगौ बयबो बावथाय होनांगौ बयबो साबायखर बावनांगौ हे आफा नोंनि थाखायनो जों एसे मोजां जिउखौ मोनबाय नोंनि थाखायनो जों दिनै आलो गोजोन संसार जागासिनो दङ न'खर संसार गासिबो मोजाङैनो दं जोङो आंखालाव थादोंब्लाबो बिनि गेजेरावबो आफा नों जोंखौ मोजाङै मोजां फोथांगासिनो दं जोंनो गासै खैदां खैफोदावबो नोङो जोंखौ बासायबोदों नोङो जोंखौ रैखा खालामबोदों आफा बिनि थाखाय साबायखर आफा फैबाय थानाय समावबो नों जोंखौ बिदिनो अननांगोन बिदिनो आशीर्बाद होनांगोन बिदिनो साननो हायैखौ साननो हानाय गोहो होनांगोन गोरोन्थि जादोंब्लाबो गावनि फिसा होननानै सिबियारि होननानै निमाहा होनानैब्लाबो जोंखौ मोजाङै मोजां दैदेनलांबाय थानांगोन मानसिया मोननायनि थाखाय नों दिनै जि मोनदों आफानि बे जोंनि बाथ्रा नङा मोनसिंसिं बोरायमोना बुंलांनाय बाथ्रा बे संसारनि गासैबोआनो आफा बोराइ बाथौनि ओंखायनो नों लायोबा आफा बोराइ बाथौनोबो होनांगौ ओंखायनो जों ओंखाम जानोसै नालाय जोङो आइ माइनावनोबो बावनांगौ बाथौआवबो जों बावनांगौ खुरैसे गाहामल' बावो खेरखासे बावनांगौ खमावब्लाबो आरो माइफोरखौ बस्थाय बस्था होनांगौ आरो मा इसोरनो खिन्थु जों नुयो जे रावबो बावथाय गैया ओइ नारेंखल हाख्लाबनाय मोननैसो आफेल हास्लिंनाय मोननैसो बुट एसे एकदमबारे आरो गोदै गोबावखौथ' होआ होनांगौ बेखौबो गोदोनि दिनाव फिथाइ सामथाइल'मोन बे समाव जों फिथाइ सामथाइ सोलिबाय जौ संनानै लोंनो रोंबाय जों जौबो होबाय नङा होमबा जेराव गोदो मामोन गोदो जौ लोंब्ला गिलासनि जौखौ बा बथलनि जौखौ हायाव एसे लुग्रोयो माने इसोरनो बिनि उनावसो जों लोङो साहा लोंनो नागिरबा एसे हायाव लुयो बेबायदि जों लोङो मानो इसोरनो जों होयो ओंखाम गोरलै जाबा दाउसा फारौ हाथारोमोन मानो जों जानोसै नालाय इसोरनोबो होनोसै गासिबखौ दा फैयै फैयै मिस्टिया माला ओंखारखो लादुआ माला ओंखारखो बायदिसिना गोथाव गोथाव मेथाइया माला ओंखारखो उनाव ओंखारबाय खिन्थु जोंथ' जादोंना जायाखै जों जाबाय नालाय जोंबो बेफोरखौ साइडआव बावनांगौ जोंनि गुदिया थागोन माइरं दैरं बावनाया थागोन फिथाइ सामथाइ बावनाया थागोन नाथाय जोङो दानि आधुनिक जुगाव जेफोर बुस्थुखौ जों मोनदों जादों सोलिदों बेफोरखौबो जोङो बावफानो हायो साइडआव दा बेखौ बावा
जेखौ जों इसोरनि होनना बुंनो बेखौ बुरजा बुरजा बावनांगौ नैथि मंगलबाराव आङो बयखौबो खावलायबाय थायो जे बयबो न'खरनिफ्राय खेरखाफा माइरं लांनांगौ हैनांगौ आरो आथुमसे एसे जों न'आव लानानै फैफिननांगौ माइ हेन्दोआव दोननांगौ आरो बाखिखौ बाथौ थानसालिया बाहायगोन फानगोन मागोन बा जोंनो गावबा गाव दाखिनानै लांगोन आरो बे रायजोनि फान जानानै थागोन इसोराथ' जोंना आधा घन्टा 1 घन्टा बावबानो जालांखायो नङा होमबा इसोरा आधा घन्टा 1 घन्टा गोबाव दोननो हाबा मोजां खिन्थु बेनाव जों खांनानै लानानै जाफिननो हाजोबो जोंना बर'नि नियमा नङा होमबा बर'नि नियमा जाहैबाय बे ओंखायनो जोङो बावनाय थुगिखौ माइरंखौ जोङो न'आव लानो हायो एसे बाखिखौ कमिटिया फाननो हायो हा बुरजा फैबासो कमिटिया बुरजा मोनगोन फैसाखौ बेबायदि जोङो खालामनो नांगौ गासिखौबो बावथाय होनांगौ मानो जोंनि नैथि मंगलबाराव फुजा होनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय बे गासैबो इसोरा जोंनो जि होदों बेनि थाखाय जोंबो लाबाय बेनोबो जों होनोसै बावथाय होबाय आरो बेनि थाखाय जों साबायखर बावबाय इसोरखौ आंखाल गैयै जोंनो आदार होनायनि थाखाय जोंखौ मोजाङै लाखिनायनि थाखाय आरो जों आरज गाबबावबाय फैबाय थानाय समावबो आफा जाहाथे नों जोंनो बेबायदि होबाय थायो माइ दैयै गासै सय सम्पति आरो बेनि थाखाय आं बुंबाय थादों जे जोंनि आफा बोराइ बाथौ बेनिख्रुइ देरसिन रावबो गैया आरो बे फोरबोनिख्रुइ देरसिन जेबो फोरबो गैया जोंनि जिउआव ओंखायनो गोसो होसारनानै जों बेखौ खुंनांगौआव माब्रैबा समायना रमायना जागोन नुथाव जागोन दा आं देग्लायबो बयखौबो खावलायनांगौ उदालगुरियाव आङो होनबोदोंमोन जिल्लाखौ बिसोर खालामदों अर्डार होदोंमोन जे समबार खालिनो बयनिबो लांगोनायाव आलारि बाथि जोंनांगौ बयहाबो न' बां लिरस्लांजोबनानै साफा सुफा खालामनांगौ समबारावनो आमफ्राय मंगलबार खालि दहाय बुंनाय बायदि फुङाव गावबा गावनियाव सावबाय बेनि उनाव गामिनियाव थांबाय गामिनि उनाव आनसलिकआव जुदि हाबाफारि लादोंबा बेवहाय थांबाय खिन्थु जोंनि आफा बोराइ बाथौखौ आरज गाबनाया 10टा 11टानि गेजेरावनो जोबनांगौ आरो ना टाइमा फुङावनो बेनि उनाव बायदिसिना हाबाफारि जों लानांगौ बेनि उनाव ओइदिन सानसेखौ बबा माबा गेले बबा माबा मोनसे गथ' गथायनि बादायलायनाय हो हाबा धोरोमनि सावरायलायनाय हो बायदिसिना बाथौनि बबेबा मोनसे जोंनि बोसोनफोरनि सायाव जोंनि आसारि दौरि दौसि बा जोंनि फोसावगिरिफ्रा बेफोरनि सायाव भाषण होगोन बेबायदि माखासे जों हाबाफारि लानो हायो बिनि उनाव मोनायाव खेबसे आरो आलारि बाथि सावस्रांबावनानै आफा बोराइ बाथौनाव निमाहा बिस्रांनानै माबाफोर खैफोद जादोंब्ला जों रोङाखिसैब्ला गतिके नोंखौ सिबिनायखौ जों दिनै नै बेवहाय फोजोबबाय आरो ना गतिके आलारि बाथि सावस्रांनानै जोब्बाय आरो बेबायदि जों हायो नामा निरामिसखौथ' जों नैथि मंगलबाराव जायो आं होनदों मा समबार खालि निरामिस थाब्लासो नैथि मंगलबाराव निरामिस थानाय जायो नङाबाथ' उदैयाव बयनावबो बेदरा थाजोबो जोंना गाबोन मोनजालालै होननानै हरनि 10टा 11टायावबो जायो खिन्थु फुङाव आर'जसालियाव थांबा न' खिनायाव बे थाङा मोनानिया साननियासो थाङो मोनानिया थाबावोसो गगारजोबा मिथिबायना ओंखायनो समबार खालिनो निरामिस थानांगौ मानो जोंहा गाबोन आफा बोराइ बाथौखौ खुलुमनांगौ ओंखायनो उदैखौ खालि खालामनांगौ माने गाज्रि बुस्थुखौ जोङो दोननो नाङा उदैयाव गेसाव गोफोन बेबायदि माखासे बुस्थुफोरखौ जों थिग खालामलाङोब्ला जोंनि नैथि मंगलबारावबो गाजा गोमजा जागोन बे खालि रावबो आलासि जानो मोना बे खालि रावबो गामि गारनानै थांनो मोना बे खालि बयबो बेवहायनो थानांगौ जोंनि खृष्टान धोरोमारिफ्रा फ्राय दानसे बिसोर बायहेरायाव थाङा बे दानसेयाव बायदिसिना हाबाफारि बिसोरो प्रि ख्रिस्टमासनि नामाव खुंलायनानै सावरायलायबाय थायो ओमफ्राय 25 खालि अनलि प्रेयार बे खालि मिटिं दावथिं थाया बयहाबो गावबा गावनियाव थाजोबनांगोन आरो बिनि उनाव आरो मोसानाय मुसुरनाय बेफोर जाजोबगोन
बेबायदि बिसोरो गावसिनि फोरबोखौ फालियो आदा नोंसोर आंखौ रागा जोङो मानो मालायनिखौ रायखांबाय थायो मालायनिजों रुजुआबा नों बोरै बुजिनो जोंनिखौ मालायनिजों रुजुबासो ना जों बुजिगोन दा ओंखायनो बे फोरबोफोरखौ जों माबोरै मोजाङै खालामनो हानो न'नि थानसालिफोरखौ न'नि बाथौसालिखौ मोजाङै जोथोनै दोननांगौ बयबो सिजौफ्रा बारा देरद्रायसिन थानो नाङा सिथ्ला गंसे ओरै जालायलायो खायफाना गतिके सिजौखौ जोङो गेजेर गेजेर सोलायनो हायो आरो हयथ' गौथुमाव नियम दं खोमा बेसेबां बोसोरजों सिजौखौ सोलायनो हायो नियम दं खोमा बे मथे जोङो सोलायनांगौ सिथ्लानि बाथौआ जेब्लायबो समायना जानांगौ बोसोराव खेबसे जोङो गायस्लायनांगौ माबाखौ खुन्था दुमनायफोरखौ बाथौ हेबनायफोरखौ जोङो बोसोरे बोसोरे सोलायनांगौ खायफा खावसे गाहाम बायनांबो थायो सोरनाबा सिथ्लायाव आलारि बाथिया सावखां आरिखांबाबो मोजाङै थानांगौ बोखारनानै दोननांगौ दोनसोमलाबाय थानानै खांग्रां खुग्लुब जानानै थानो नाङा माने नों दिनै मंगलबार आलारि बाथि सावदों सावखांबाय नालाय मोनायाव बोखारबा बोखारबाय नङाबा अखानायै फुङाव बेखौ साफा खालामनानै बेवहाय आरो आलारि बाथि दै सान्थि बेफोर थानो नाङा आरो लथाफोर थानो नांगौ दा जोंना खायफाना मा जानो नागिरो दै सान्थि लथायाबो बेयाव दंबाय थायो फुराना दै सान्थियाबो दंबाय थायो आलारि बाथियाबो खांखांजोबनानै ओरैनो दंबाय थायो लिरनायबो गैला सिबनायबो गैला बिराद गाज्रि नुयो माने जोंनि हाबाफारिया जोब्बाय मंगलबाराव बाथि सावनाया मानिबा थाखाय नों माबा मोनसे बिख'दों गाबख'दों सानसे थाबाय बोखारदो साफा खालामनानै दोनदो बेबायदि जों साखोन सिखोन दोननांगौ होमब्लासो मानसिफ्राबो जोंखौ बाख्नायगोन आरो आफा बोराइ बाथौआबो जोंखौ मोजां मोनो आफा बोराइ बाथौआ जोंनिख्रुइ बांसिन सबखौनो मिथिरोंनाय गियान गोनां अब्ला बेनि नोजोराव जुदि जोङो लेथ्रा फेथ्रा माबा माबि जुदि सलायो सोलियो मारै मोनगोन देलाय आफाया जोंखौ ओंखायनो बेफोर बुस्थुफ्राबो जोंहा थिग जानांगौ दा गेजेराव जोङो बिदिनो गुरु गैया नालाय जोंहा मालायफोरबायदि गुरु दा गुरु जालांनांसिगौ दा आंथ' खावलायगोन जोंनि मानाव गेदेर परमेश्वर ब्रह्म बिथां जोंनि हनै कान्तेश्वर बरगयारि बिथांमोनहा आसलथे न' गारनांसिगौ आरो दा न' गारनांसिगौ फिसाफ्रा गावबागावनो सोलिनो हानाय जाखाबाय बिसोरखौ नांखाथारला बिसोरखौ डिस्टार्बसो मोनो रायलाबाय थानायनि थाखाय ओंखायनो आश्रमाव थानांसिगौ आरो न'खरनि मानसिफ्रा मानोबा नायनो गोसोबा आश्रमाव नायफैदो फिसौफोरखौ लानानै फैदो फिसौफ्रा आश्रमाव लोगोआव मोनफैगोन माबोरै दंलै आबौ होननानै जेनेबा खारन न'खराव नांखाथारला बिसोर गैयाबाबो जानो हाखायो दा न'खरनि मानसिफ्रा दा आश्रमाव थानानै जुदि सानफ्रामबो जोंनि आसारि दौरि दौसिजों रायलायबाय थायो जोंनि माखासे इच्छा थानाय मानसिफोरजोंबो सावरायबाय थायो मानसिफ्रा जुदि आश्रमाव थांनानै बिसोरखौ लोगो मोनबाय थायो लासैनो बिसोरनो जोंहाबो गुरु जागोन गुरु बायदि जों मोनगोन आरो बे गुरु जालांब्लानो माखासे मानसिनि जिउआव थुलुंगा फैगोन आसारि दौरि दौसि आंनो जिउआव जेबो नांला आं हाबा हुखाबो खालामला आङो धोरोमनि खामानियावनो गावखौ बावसोमनोसै आरम्भ जालांबाय लाइमोनफ्राबो बिदिनो लासै 100% धोरोम दा बेहा माना राजनितिबो गैला न'खरावबो हाल खदाल गैला सिखा मावनांगौबो गैला सोरबा सांनांगौ गैला बयबो मानि जागोन दा जोंहा मानि जानो नागिरा बेसेबां लेक्सार बोलाय मा जानो बिजेपिसोलै बे बिजेपिखौ बोरै मानिनांगौ दा बिपिएमआ बिजेपिखौ इउपिपिएलआ बोरै मानिनांगौ दा कंग्रेस बर'आ बोरै बिजेपिखौ मानिनांगौ दा धोरोमनि बाथ्रा बुं नालाय गतिके आं बायदि मानसिया लेक्सार होबाय थाबाल' जाया गतिके आं बायदि मानसिया सार्थ गैयै जानांगोन सेल्फिस नङै जानांगोन होमब्लासो आंनि बाथ्राखौ खोनासंगोन ओंखायनो जोंनि आसारि दौरि दौसियाबो रावनिबो खाथियाव थांनाङै जानांगोन सोरनिबा जानानै खोथा बुंग्रा बिदि जाहाथे जाया बेबायदि जानांगोन आरो बिदि जानांगोनब्ला माब्ला जानो हागोन जेब्ला नोङो 100% गावखौ
धोरोमनि बादै मानसि माहारिखौ सिबिनायनि बादै बे मुलुगनि गाहामनि बादै आंहा आरो दस्रा जेबो गैया गासै बिमा बिफायानो आंनि बिमा बिफा गासैनि फिसायानो आंनि फिसा गासैनि फिसौआनो आंनि फिसौ बे बुहुमानो आंनि न' आरो आंनि जेबो नाङा बे साननाया फैनांगोन साननो हानांगोन मालाय धोरोमनि धोरोम गुरुफ्रा धोरोमनि थाखाय खामानि मावनाय मानसिफ्रा बेबायदि लेभेलाव सौहैबाय दा जों बाथौआव माला बेसिम सौहैनो हानो बिनि थाखाय गासै रायजो राजानि बिबाना मा जे जों बेबायदि दौरि नुयोब्लानो आसारि नुयोब्लानो राव होनांगौ आफा बबाव फैदों आफा बबाव थांनो आफा साहा लोंलांनो नामा आफा ओंखामाव जागोन आफा बबाव थांनो सोरजों थांनो बेबायदि जोङो सोंनांगोन जोंनाव फैना साहा लोंला जोंनाव फैना दै लोंला र' आं नोंखौ सोरखौबा दोनना फैनो होनि आइ आमाखा फैलाय नैबे आफाया बै उमुगाव थां नोङो मटर साइकेलजों दोननानै फै माब्ला जों बेसिम जानो हानो जेराव दौरि दौसि बिसोरो साननो हायो जे आंहा जेबो साननांगौ गैया आंनि थाखाय गासिबो आइ आफा रायजो राजा दं आं बेयाव फुथिनानै दोनैबाबो बिसोर आंखौ थिखांनानै लांगोन आं लोमजाब्लाबो बिसोर आंखौ नायगोन जायगायावनो हाबो आं बेयावनो ओंखाम मोनजागोन होमब्लासो ना धोरोमनि थाखाय खामानि मावनो सुबुं माहारिनि थाखाय खामानि मावनो बे मुलुगनि थाखाय मुलुगनि गोजोननि थाखाय खामानि मावनो बेहा साहस जागोन दा न'आवनो दौरिफ्रा रायजाबाय थायो हिनजावफोरजों मोनजागोन नोङो बिदिजों बिदि नंगौ नामा हिनजावफ्रा बिदि राया मोनजागोन मालायफ्रालाय माथो थाङाबाबो जायो नोंहालाय मानो सानफ्रोमबो थांनांगौ गोसोआ बिराद इच्छा गावखौ हगारसारनानै मावनो नाथाय संसारनि मायायाव दंना आरो नों हाबा लादों नालाय समायखिरा लानानै लोमजाबाबो गारलाया माबा मोनसे जाबाबो गारलाया गोरोन्थि जाबाबो निमाहा होलायनानै मिलायगोन जि गथ' गथाय समानै खांगोन बागोन फेदेरगोन हाबाया मालाय खम डेन्जार नामा दा बोरै गारनो दा न'खरखौ समायखिरा लानानै हाबा जानाय संसारखौ जों सानैजों खांथारगोन जोंनि बर'नि मोनबा आसार बे संसारनि गिबिसिन संबिजित बर' समाजनि बे मोनबा आसार बे नेम खान्थिखौ नों मानिथारनांगोन जोंनो सासे सेंग्रा सासे सिख्लाया हाबा जानो नालाय आइ आफा रायजो राजाखौ साखि दोनसे दोननानै इसोरखौ समाय लानानै समायखिरा लानांगोन जे दिनैनिफ्राय जों नागारलाया दिनैनिफ्राय जों गासिबो समावनो माबा मोनसे भुल जालायलायब्लाबो जों निमाहा होलायनानै जोङो जयै संसारखौ खांलांगोन जोंनि गथ' गथायखौ जों सानैजोंनो खांलांगोन माबा मोनसे जाहोनाव बियो बेमार आजार जानानै गोग्लैब्लाबो आं बेखौ नागारा आथिं लेंग्रा जाबाबो नागारा आथिं लेंग्रि जाबाबो नागारा दा नागारा होनबाय नालाय दा दौरि जाबालाय मा जानो दा नोंखौ आंखौ मानो लाया हाबा फिसाया जुदि नायाबा फिसानि एडमिसनखौ जुदि नों थाङाबा फिसानि टिउसननि फैसाखौ जुदि नों जगार खालामाब्ला मानो दा हाबा जाया नै बेबायदि फैयो बुस्थुआ ओंखायनो आङो हाबा जानायफोरनि सायाव प्रेसार गैया नाथाय जायफ्रा रिटायार्ड जाबाय बे रिटायार्ड जानाय मानसिफ्रा खमसे खमथ' न'खरनि मायाजालनिफ्राय बारग'दो परमेश्वर दा न'खरनि मायाजालनिफ्राय बारग'दो नोंसोरो ओमफ्राय आश्रमाव बाखि जिउखौ फुरा हगारनो हादो बिथांमोन बायदि जुदि थायोबा बयबो साहस मोना होमबा बयबो एसे बे आश्रमाव थांबाय थाया होमबा बयबो बिथांमोनजों खिथु खिथु थफ्ला लानानै सोलोंलाङा होमबा आरो सोलोंलांखांबाबो लासैनो अयभास जाबाय आरो अयभास जाबा आरो सिन्था गैला आरो मा गासिबो तारमाने रायजो राजायानो थुलुंगा होनांगोन जोंनो बेबायदि धोरोम गुरु नांगौ जाय धोरोम गुरुआ सानफ्रोमबोनि जिउआव जोंखौ बोसोन होयो जोंनि नांलाय खमलायखौ हामालाय आफामोन होननानै बुंनो हायो रावनिबो जायाजासे बेबायदि जोंनो नांगौ होमब्लासो धोरोमखौ जों मोजाङै लाखिलांनो हागोन हमथालांनो हागोन जोंनि धोरोमा बेसेबांबा मोजां आं दहायनो होनदों इउनिभार्सेल ट्रुथ अराय सैथो बाथौनि बाथ्राया बाथौनि खेंफोरथिया बाथौनि धोरोमनि बाथ्राया हा नों नायदो जेखौ बुंदों मोनबा सानथौ
सान अख्रां हा बार दै गासै धोरोमल' नङा बैज्ञानिकफ्राबो होनदों दा जे बे मोनबा जिरादनि जिथु सान्थौ बियो सैथो आरो बर'फ्रा हाजार हाजार ना लाख बोसोर सिगां बे बाथ्राखौ मोनथिबोगौ मोनसिंसिं बोराय बाथौ धोरोम मोनसिंसिं बोराया बबे जुगाव जोनोम जायाबो मोनथिया जोंनि आफादगिरिफ्राबो मोनथिया मोनसिंसिं बोराया मालानिफ्राय गासैखौबो बिजिरनानै मोनसेखौल' मोनो जेब्लानिफ्राय बे बर' माहारिया दङ जेब्लानिफ्राय नुबोदों एखेयैनो नुबोदों बर'फ्राव बाथौ दंखायो बर'फ्रा गानै जोमै थायो बर'फ्रा दानो लुनो रोंगौ बर'फ्रा गावसिनि समाजनि नियम खान्थि दं गावनि मथैनो बर'फ्रा सोलियो बर'फ्रा गावसानो राव दंखायो स' बर'ना गावहानो दंखाजों मालायनिफ्राय फैनाय मोनसेबो गैया बर'ना खामखौ मालायनिफ्राय मोनाखै सिफुंखौ मालायनिफ्राय मोनाखै सेरजाखौबो मालायनिफ्राय मोनाखै खेराइखौबो मालायनिफ्राय मोनाखै गासैबो बर'आवनो दंखाजोबो बर'नि बुस्थुआ रावनिबो जिरादजोंनो बियो गोरोबा ओंखायनो गेजेर गेजेर खायफा खायफा बुङो बर'फ्रा खेबसेयावनो बे बुहुमाव गासैखौबो लाफानानै फैखादों फैबायबो बर' राव रायलायखाबाय गामसा गानना फैखादों दख'ना गानना फैखादों दानो लुनो रोंनानै फैखादों बेबायदि बर'फ्रा दंफां बायदि अबेनो बेगर फैग्रोआखै बिनिफ्राय खिलिनानै बिलाइ बिनि उनावसो दालाइ बिनि उनावसो ओरै बेबायदि बर'फ्रा लामा ससेयाव मोनाखै जेखौबो बर'फ्रा फैनायावनो अबेबा राव सोलोङाखै बर'फ्रा फैनायावनो दानो लुनो सोलोङाखै बर'फ्रा फैनायावनो मोसानो सोलोङाखै बर'फ्रा फैनायावनो सोरनिबा धोरोमखौ लायाखै अद्भुत जोंनि बाथ्राया बर'फोरनि बाथ्राया बहुद रिसार्च खालामबाय रावबो दिहुननो हायाखै बे चाइनिज तिब्बतीनि माखासे बुंनाय स्टाइल सुरफोरखौ लानानै जोंखौ बुंनो नागिरो जे बर'फ्रा बिथिंनिफ्राय फैदों खोमा बिसिनि फोलेरदां बे डक्टरेट मोननायफ्राबो बिदिसो दांजों सोब नम्बर होफिनो दा पिएचडि खालामनायसो दा मोनथिबायना बर'फोरनि बाथ्राखौ रोखायै जेबो दिहुननो हायालासिनो पिएचडि मोनबाय आं बायदि पिएचडिखौ दानजोबनांगौ जानो हागौ दां मा दां बिदिखौलाय जोंबो रोंगौ होमबाबो जोंबो डक्टरेट मोननांगौ बर'फ्रा बेवहायनोखा गोदो गोदायनिफ्रायनो बर'फ्रा बेवहायनोखा बर'फ्रा बयनिख्रुइ सिगां इसोर सिबिनाय मानाय धोरोम फालिनाय मोदाय दावदैखौ फुजिनाय बे बर'नाव दंखायो नरकासुरखौ बर'नि गुदि सिफुं होनो नागिरो महाभारतआव नारखोबुदां नरकासुर भगदत्तनि बिफा नरकासुरखौ असुर होननानै बिराद गाज्रि गाज्रि लिरदोंब्लाबो बे नरकासुरानो प्रथम महाभारतनि मानसि जाय मानसियानोखि आइ कामाख्याखौ फुजिनो रोंजेनदों फुजिबोजेनदों नरकासुरासो फुजिजेनदों मोदायजोखौ सिनायनो रोंनाय मानसिया माबायदि जागोन बे जाथिया माबायदि जागोन महाभारतनि बाथ्राया नरकासुरनि 600 बोसोरनि उननि बाथ्रा 600 नङाबाबो 100 200 600खौनो होनना बुंनो नागिरो मानो नरकासुरा इसोरनिफ्राय बोर मोनदोंमोन बिमा बैसोमुथिया बोर बिनायाव जे आंनि बे नरकासुर नारखोबुदांखौ रावजोंबो जेननो रोङै थैनो रोङै बोर हो आरो इसोरा होदोंमोन जे जागोन बिमा बैसोमुथिखौ नों लुबैनाय बायदिनो जागोन देबि नरकासुरा मालाबाबो रावजोंबो जेना रावजोंबो थैया खिन्थु मोनसे बुंदेरदों जेब्लासिम नों लुबैया बिनि उनाव नरकासुरनि बिमा बैसोमुथिया थैनानै महाभारतनि समाव सत्यभामानि महराव जोनोम मोनफिनबाय अबतार जाय श्री कृष्णजों हाबा जादों बे समाव महाभारतआव सत्यभामा दा बे सत्यभामाया जेब्लानोखि नरकासुरजों श्री कृष्णआ जुद्ध नांफैबाय गुवाहाटियाव फैनानै कामरुपआव अब्ला
श्री कृष्णआ जेनबाय बिनाव थांफिनबाय आरो फैफिनबाय जुद्ध नांबाय श्री कृष्णआ मुराखौ बुथारबाय मुराया बिराद बिग असुर बेखौ सान्थि गाहायबो होनो खिन्थु सान्थि गाहाय नङा बियो लोगो बायदिमोन नरकासुरनि आरो बियो नरकासुरखौ प्रटेक्शन होनानै बियो श्री कृष्णजों जुद्ध होनायाव बियो थैबाय मुराया बे मुराखौ बुथारनायखायनो मुरारि होननानै श्री कृष्णखौ बुंनाय जायो मुरारि टाइटेल बेनि उनाव नरकासुरजों जुद्ध नांबाय दानख्लाब दुंख्लाब खालामजानानै श्री कृष्णआ थांबाय थैरनारनि ओमफ्राय सहैफिनबाय बियो दारकायाव अब्ला सत्यभामाया नुबाय थैजों दुगैनानै फैबाय फिसाय श्री कृष्णआ बिराद रागा जोंबाय सत्यभामाया ओमफ्राय सत्यभामाया बुंबाय बे नरकासुरा बांद्रायथारबाय बेखौ जेरैखि जायाबो बुथारथारनांगौ बियो थैथारनांगौ होनना बुंबाय नै दाना सत्यभामाया सोरमोन बैसोमुथिमोन आगोलनि जोनोमाव बेहा सत्यभामा बिमानि खुगानिफ्राय ओंखारबाय बियो लुगैबाय सत्यभामाया मा होनो नरकासुरा थैथारनांसिगौ बिनि उनावसो श्री कृष्णआ नेक्स्ट जुद्ध खालामफैनानै नरकासुरखौ बुथारबाय आरो नरकासुरखौ बुथारनानै नरकासुरा बान्दि खालामनानै फैदोंमोन 16,000 हिन्जावफोरखौ बे 16,000 बान्दिफ्रा नरकासुर थैखांनानै गोदाव सोराव जाबाय दाना श्री कृष्णखौ बुंबाय नोंथ' नरकासुरखौ बुथारबाय जियानो जायाथों बेनो जोंखौ थानो जायगा होदों बेनो जोंखौ जाहोदों दा जों अबाव थांबावनांगौ कल्पना खालामलाय 16,000 बेबायदि बेसे बुरजा जागोन बेयाव खै हाजार दं दा मानसिफ्रा बेसेबां हाजार दंलै बेवहाय हा खै हाजार जागोन बियो 3,000 बा 16,000 बेबायदि खैथा जागोन 3,000 बेवहाय दं आरो 16,000 12 मोनब्रै 13 14 15 मोनबा बेबायदि फानबानिबो बारा हिन्जावफोर श्री कृष्णआ एकदमबारे मा खालामबावनो दाना जों मा जाबावनांगौ जाबाय नरकासुर दैबायसो जाहोबावनांगौ श्री कृष्ण ओमफ्राय उदां जाबाय नोंस्रा थांफिननो गावबागाव न'आव होनबा जाबाय औ जों थांफिनबा जोंखौ न'नि मानसिफ्रा लाखिबावगोन गामिया सोबावगोन जोंखौथ' नरकासुरनाव माबायदि दंफैयो सोर मिथिगौ ओंखायनो जोंखौ रावबो समाजा बोजबनानै लाखिनला दा जोंहा मा जाबावनांगौ अब्लासो श्री कृष्णआ उपाय गैया बुंबाय जे नोंसोरो गावबा गावखौनो आंनि हिन्जाव होनना खोन्थाना लादो होमबाना फिसाय गोनां हिन्जाव नालाय नोंसोरखौ सनमान होगोन नाय बिनि उनावसो बे 16,000 बान्दिफ्रा गावसोरखौ श्री कृष्णनि बिसि होनदों होनाखै खिन्थु श्री कृष्णआ बिदि होनदों होननानै श्री कृष्णहा 16,000 गपिनि दं होननायानो बेनो आरो गपियाबो श्री कृष्ण राधाजों गोसोथोलायनाय उन्दै समखौ गपि होनदों आरो बे गपिनि बिसिफोरखायनो गपिनि ओंखायनो 16,000 हिन्जावफोरनि जारिमिना बर'फोरनि बै समनि नरकासुरनि समनि जारिमिन दा बे नरकासुरखौ जुदिय बिराद अयथासारि होनदोंब्लाबो अधर्मीय होनदोंब्लाबो नाथाय नरकासुरासो बिमा कामाख्याखौ फुजिबोदों बिनिफ्रायसो दिनै मालाया फुजियो बे नरकासुरा ओरैबायदि सत्यबादि धार्मिकमोन बिमा कामाख्याखौ बियो हाबा खालामनो नागिरदोंमोन गोसो थोनानै ओमफ्राय देबिखौ बुंदोंमोन आं नोंखौ हाबा खालामनो लुबैदों आं नोंखौ बिराद मोजां मोनो दाना कामाख्या देबिनि थाखाय रावबो नरकासुर बायदि बेखौ सिबिग्रायानो गैया बे संसाराव बेखौ दुखु होनो बानानै बियो बेखौ बुंबाय दे नरकासुर जागोन दे खिन्थु आंनि मोनसे सर्तखौ नों लाखिनांगोन तो मा सर्त बै गाहायनिफ्राय फान्दु दं बिथिं गुवाहाटियाव बे गाहायनिफ्राय नैबे गोजौसिन गावखौ फुजा होग्रा जायगासिम हरसेनि गेजेराव सिरि खालामनांगौ सिरि लुनांगौ थै बेलाय आंनि बाय हात गाखेल होनबाय बियो माबे नरकासुरा बेहाय जेबो गैया गासैबो सान्थ्रिफोरखौ अर्डार होबाय बियो हरजों हर दाहाय बे सिरिया मावनांगौ गासैबो सिरि मावनायाव नांबाय सान हाबनाय लोगो लोगो
गमामायैनो हरनि 2टायावनो सिरिया जाजोबसै लोगो लोगो बिमा कामाख्याया सिन्था जाबाय आयु फाग्लाया हामानोसै माथो बे हायोब्ला आं बेजों हाबा जानांगोन सासे मोदायजों आरो सिबियारिजों हाबा जायोब्ला संसारा मा बुंगोन जोंखौलाय ओहो बे खुनुदिन जानो हाया अब्ला बियो नरकासुरनि खाथियाव फैबाय फैनाय नरकासुर बाद दोनदों नोंना खामानिया नों जेनबाय हाय मानो जेननो दाबो खोमसि आं हागोन सिरि मोननै मोनथामल'सै नङा नङा सोरांबाय बबाव सोरांदों खोमसिनि दं नरकासुरा नङा सोरांबायथ' नों हायाखिसै हा दाबो खोमसि आं हायो नायल' आया खोनासं दाउला गेसेर जोब्बाय गासिबावबो दाउला गेसेरनो होबाय बिमा कामाख्याया गग्रे होनजोब्बाय हर गेजेराव खोनासंबाय दाउला गेसेर मारबाय नै दाना मा जाबावनो दाउलाया माला गेसेरो नरकासुर सोरांबासो गेसेरो दा बेथ' नंगौ आरो दाउला गेसेरबाय नालाय सोरांबाय नों जेनबाय आंखौ हाबा मोनब्ला आंखौनो हाबा साना बे परफर्म गैला बिनाव बेहाय खामानिया स्टप खामानिखौ दोन थाब साला गासिबो दाउलाखौ बुथारजोब खाना जानो बिनाव गासै दाउलाखौनो हमनानै बुथारजोबनानै खाना जादों नरकासुरा खिन्थु बिमा कामाख्याखौ बियो ओहो आं मानिया होननानै अख्रा खालामाखै खोथा लाखिनाय बे मानसिया बेसेबां गियानि जानांगौ नरकासुरा मिथिबायना ओंखायनो गोदो गोदायनिफ्राय धोरोम दं बर'फोरनाव फोथायनाय दं जोंनि बाथ्राखौ जोङो लाखियो बे नरकासुरानो बिदिन्थि गासिबो दा बेबायदि दा जोंनि बाथौ धोरोमनि गासैफ्रा बेसेबां ओंथि गोनां आं जेब्लाबो बुङो जोंनि बाथौनि बान्दोनि बाथ्राखौ बहुदानो मोनथिया जोंबो बारा खोन्थानो नागिरा बेसेबां मोजां गोरलैयै मोनसिं सिं बोरायमोननि समनिफ्रायनो जोंनि जिउनि सोमोन्दै बाथौ दुमनायनि गेजेरजों फोरमायदों जे जिउआ मा बेयो माबायदि गिदिंबाय थायो मानसिया थैयो जिउआ थैया देहायाव थायोबा जिउ बाहेरायाव ओंखारबा जिउमा आरो बे जिउमाया मालाबाबो गोमोरा थैया बे गिदिंबाय थायो माबोरै गिदिंबाय थायो बाथौ हेबनायजों दाउथु बिखाया जोंनि जिउनि महर आरो बे गुदि बाथौ हेबनाया बेयो जोंनि जिउआ बिमानि गोरबोआव जायगा लाजेननाय बे जायगा लाजेननाय समा बिन्दो बायदिल' बिन्दो बेयाव जेबो महर गैया आरो बे बिन्दोआनो बिमानि गोरबोआव 9 मास लासै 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 देरनानै मानसि महर मोनो आबुं मानसि महर मोननानै जोनोम जायो बेनि फोरमायनायानो जाहैबाय सेकेन्ड नैथि बान्दोनि ओंथिया जाहैबाय बिमानि गोरबोआव जायगा लाजेननानै बेनि उनाव बियो आबुं मानसि महर मोननानै बेनिफ्राय जोनोम जायो जोनोम जानानै गेले आरियै देरनानै बियो लाइमोन महर मोनो अब्ला बियो संसाराव हाबो संसाराव मारै हाबो जुलि जानानै संसाराव हाबनानै मा खालामो संसारखौ खाङो गथ' गथाय जोनोम होनाय बायदिसिना गियान फोरोंनाय संसारनि बायदिसिना खामानि मावनाय जिउ खुंनायाव बेबायदि खांलाङो बेयो मोनबा स्टेज मा होनो मोनब्रै स्टेजाव संसारनि खांनाय हाबानि उनाव बेनाव बोरायबाय थाहैबाय मोनबा सिरियाव बे मोनबा सिरि बारबाथाय जिउआ गलांबाय जिउमा जाबाय जिउमाया सिजौजों आफाजों परमात्माजों गोरोबबाय परमात्मा बान्दोबा बारखांलाबाय ग्रोब इसोरजों गोरोबबाय बियो इसोरजों गोरोबनानै आफा सिजौआ सोरजों दं आइ बैसोमुथिया बिमा आरो सिजौआ आफाजों आइजों लोगो मोनलायनायनि उनाव फिन आइनि गोरबोआव जायगा लाहैफिनबाय फिन जोनोम मोनहैबाय फिन संसाराव हाबबाय फिन संसारखौ खांबाय फिन बोरायबाय फिन बियो रुंसारि जानानै सिजौजों लोगो जाहैफिनबाय गोजौ सिजौ दा होनदों जिउमा मालाय हारसाफोरना आत्मा
आरो बिनि देरसिना परमात्मा दाना जिउमानि देरसिनखौ मा होनगोन आदा परमेश्वर होनना बेखौ जिउमानि देरसिनखौ जों मा होनगोन मालाया आत्मानि परमात्मा नङा ना जों बायदि साधारन मानसिनि जिउआ जिउमा नाथाय इसोरा बिनिख्रुइबो देरसिन जिउमा नङा आं जुक्ति होआखै आं होनदों सिजौ जों होनदों जौसिन गोजौसिन सि नङा होमबा आत्मा सिजौ खिन्थु आं होनदों मा जिउमा होननाय जोंहा मोनसे सोदोब दं ना सियाव गतिके जिउमानि देरसिना मा परमात्मा होननाया आरोखि हारसाफोरना आत्मा परमात्मा इसोरखौसो परमात्मा होनदों दा जोंबो जिउमाया इसोरजों लोगो नांहैनाय बे बाथ्राखौ गोरलैयै जों बोरै फोरमायनो हायो बेखौ बाथौआव मोजाङै फोरमायदों आरो गोमोथाव बाथ्राया जाहैबाय बाथौनि दाउथु बिखाया तास गेलेग्राफ्रा मोनथिगौ लाल पान बायदि लाल पान आरो लाल पानखौ मा होनदों जोंनि जिउ हार्ट बिनि महर आरो आथिखाल मुगायाव सारा संसारनि मानसिफ्रानो हार्ट आरो जिउखौ दिन्थियोब्ला सावगारिजों माजों दिन्थियो लाल पानजों होमबा बर'फोरनि बाथौ धोरोमाव मानसिनि जिउनि जिथु मा होनो आकृति महर बे महरखौ दाउथु बिखानि महर होनाया बेसेबां साइन्टिफिक बेसेबां गोमोथाव बे रिसार्चआ माबायदि जोंनि धोरोमाव हिनजाव हौवानि गेजेराव खुनु फाराग गैया मालाय हारिफोरनावसो दं जोंनाव सनमान दं ओंखायनो बोराइजों बुरि बोराइया जुदि जोंनि सनमाननिबा बुरियाबो समान सनमान जोंनि गुरुफोरजों गुरुजोफोरखौ होदों गुरुजोजों जोङो गुरुखौबो होफादों माने बोराइखौबो फिसाइखौबो समान मर्यादा जोंनि जरा जरा खुन्थियाया जोंनि बर' समाजाव हिनजाव हौवानि मर्यादाखौदि जों समान नायो बेबो बिनि प्रमान बेसेबां गिदिर बाथ्रा बेफोर बाथ्राया दिनै नारी शक्ति नारी अधिकारनि बाथ्रा बुंदों नाथाय बर' समाजनि गेजेराव हिनजावफोरनि सायाव बेबायदि जेबो गोदोनिफ्राय गैबोआ बाखियाथ' मिथिंगा इसोरानो बिदिनो सोरजिदों जे हिनजावफ्रा गथ' गथाय खांनांगौ गथ' जोनोम होनांगौ हौवाफ्रा बिनिफ्राय मुक्त बिसोर बाहेरायाव थांनांगौ बाहेरायाव खामानि मावनांगौ बे माखासेया जाहैबाय जोंनि सुबुं जिउनि धोरोम इसोरानो बानायखानाय नाथाय जोंनि गेजेराव गादबलायनाय गाख्लायलायनाय गैया आं गोबां बाथ्रा बुंनो सानला बेखेवनाय बुंथि नाथाय बुंनायाव बेसेबांबा गोलाव जालांबाय माथ्र जोंहा दा धोरोमखौ मोजाङै सिबिलांनांगौ गासिबो जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनो गोबां फोरोंबाय गोबां लाबोनानै होफैबाय आरो दा जोंनि जिउआव जों बयबो धोरोमनि बाथ्राखौ गुदिनिफ्राय बिजौसिम मोनथिनांगौ जोंहा जेबो गैया जोंहा फालिलांनांगौ आरो जोंनि गोरों गोरा मानसिया जोंनो धोरोमनि सोमोन्दै खोन्थाबाय थागोन बिसोर मालायनोबो खोन्थाबाय थागोन बाथौखौ दा मोनसे एखुथा धोरोम हिसाबै संबिजितारि गनायथि मोनहोनो थाखाय अलरेडि नखर बिफानाव बेखौ बिनाय जादों बाथौइज्म हिसाबै जों लिरनो मोननांगौ जों हिन्दु नङा जों ख्रिस्टियान नङा जों बुद्धिस्ट नङा जोङो माने इस्लाम नङा जों सिख नङा जों जैन नङा जोङो बाथौइज्म लिरनो मोननांगौ जों बाथौआरि आरो बाथौआरि हिसाबै गुबुन धोरोमाव धोरोमखौ सिबिनायनि जेफोर खान्थि दं जोंहाबो आलादा गावनि मोनसे खान्थि दं धोरोमनि जेफोर खेंफोरथि इसोरा मा संसारा मा माब्रै जाया आरो बेखौ जों माब्रै साफ्रोमनि जिउआव गनायनांगौ सिबिनांगौ फालिनांगौ गासैबो जोंहा बाथौआव दंजोबोखाय बाथौआ मोनसे धोरोम हिसाबै गाव हारसिं गनायथि मोननांगौ आरो गावखौनो गाव बाथौ धोरोमारि होननानै लिरनो मोननांगौ इंराजियाव बाथौइज्म दा दालाय हम मिनिस्टारखौबो दालाय बे बुंनाय जादों बिथाङा आं नायथारगोन होननानै बुं दा एसे हागौ बाथौनि सोमोन्दै लेखा लिरनांगौ आरो बे लेखाखौ जोङो सरकारनो गथायनांगौ जाहाथे जोंनि धोरोमनि बाथ्राखौ बिसोरो मिथिनानै जोंखौ धोरोम हिसाबै गनायथि होयो बिनि बादै धोरोम हिसाबै जों गनायथि मोनखाबाय दा बयबो जोंखौ बुंखायो जे बिसोर बाथौ धोरोमनि मानसि आरो धोरोम हिसाबै दिन्थिनो जोंनाव सानथ्र'हायै गासिबो दंजोबो बुंनानै फोरमायनानै फोजोबनो हाया जोंना गासिबो दं मोनबा जिथु सान्थौ बे सान्थौखौ अरायबो गोसोआव लाखिनांगौनि थाखायनो बर'फ्रा मोनबा बुस्थुखौ गोसो होबोदों बाथौ बान्दोखौ हेबदों मोनबा
मानसिनि जिउखौ रानदोंमोनबा आसार खान्थिखौ बानायना लादोंमोनबा सिफुं गुदुं बानायबाय बेखौ खामबाय गुदुंबा थाइगिरा खंबा बेखौबो जों लाफाबाय जे थाइगिरखौ मावनो हाया मानो इसोरनि सोरजिनि मोनसे नेरसोन महरै थाइगिराव जों मोननो हायो माब्रै थाइगिरनि बिफाङा खंबा सोरबा सोरबा ओंख्रि जायोब्लाबो थाइगिरखौ खिजानि सानफेरा खुगायावल' बुंबाय थायो थाइगिरखौ खंबा गाबोननिफ्राय जिरनानै नाय थाइगिरा जायोबा थाइगिरा खंबाल' आरो जुदि खंब्रै ओंखारो बे आसल थाइगिर नङा हाइब्रिद जागोन बियो मिथिबायना दा थाइगिर खंबा बे गुरुत्व थाइगिर खंबायाबो जोंनि जिउनि खोलोब बायदि बिमानि गोरबोआव थानाय जोनोम जानाय संसाराव हाबनाय संसारखौ खांनाय बोरायनाय खंबाया जेला गोजोब्बाय नोंनि मोनबा स्टेजआ थाइगिर मादाया उदां जाबाय आरो बे थाइगिरा थाबावगोन नामा जेला बिनि बिखङा गुगाजोब्बाय थाइगिरनि मादाया हय रानगोन हय सिबगोन थारमाने नोंनि जिउआ उदां जाबाय मुक्त जाबाय नाय जोंनि बर' बोराइफ्रा लेखा गैया फरा गैया मा माजों जोंनो जोंनि जिउनि सोमोन्दै गियान होबोदों गोदो गोदायनिफ्राय बेसेबां मोजां गासिबथिंबो दा बे आं मिजिंथियो दिनैनि बे जि जथुम बे जथुमनि गेजेरजों गोबां नोंथांमोना माखासे जोंनि आफादनिफ्राय बोसोन मोनगोन माखासे थांखिफोर हयथ' दिनैबो लादों बे थांखिफोरखौ जों बयबो मानिलायनांगौ मानिबानो जालांबाय गासिबो जों आफादनिफ्राय थोनबाय थानांगौ बेखौ साननो नाङा आफादा जों बयबो आरो आफादाव थांखि लाबायब्ला बेखौ जों बयबो फालिनो नाजानांगौ आरो जों फालिनो हाब्लानो जों जेखौ सावरायदों जों आब्रुथि गोनां हारि जागोन धोरोमनि आब्रुथिखौ जों लाखिनो हायोबा जों आब्रुथि गोनां हारि जागोन मालायफ्रा बुंगोन थां बाथौफोरनिखौ नाय थां बाथौआरिनाव सोलों थां मालाय बाथौआरिफ्रा माबायदि बेबायदि होननानै जोङो बुंजानांगौ बेबायदि बुंजाजासेम जोङो जानो हानांगौ आरोमा ओंखायनो फैबाय थानाय समाव जों बिदि थांबाय थायोबानो बाथौ धोरोमा मुलुगनि धोरोमफोरनि गेजेराव बयनिख्रुइबो बांसिन बयजोंबो गोमोजानाय बयजोंबो बिजिरजानाय धोरोम जागोन मानो जोंनि धोरोमनि गासै बाथ्राफ्रानो जोबोद गोमोथाव नाथाय मोनफ्रोमबो बाथ्रायानो चिर सत्य इउनिभार्सेल ट्रुथ अराय सैथो ओंखायनो जोंहा बेखौ लानानै गोग्गानांगौ आरो फालिलांबाय थानांगौ आरो माथो दं मालायखौ बारा रायलायबाय थानो नाङा गावनिखौसो थिग खालामबाय थानांगौ थिग दं दा बेखिनि बाथ्राखौ आङो बुंबाय आरो बेखिनि बाथ्राखौ बुंनानै मिजिंथिबाय जों बयबो धोरोमनि गेजेरजों जों थांगोन गावनि धोरोमखौ लानानै जों गोग्गानो हानाय जागोन आरो गावनि धोरोमखौ मालायनि नोजोराव साबसिननिफ्राय हामसिन होननानै बयजोंबो बाख्नायजानाय बेबायदि जों खालामना लानो हागोन बेखौ आङो मिजिंथिदों इयुनावबो लोगो मोनबाय थागोन बेखिनिखौ बुंनानै दिनैनि मेलखौ आङो बेखेवनानै होबाय होननानै फोसावबाय बिदायबो बिबाय जय आफा बोराइ बाथौ